ओमफ्राय आंथ' माइरं लाबोआखै होनबाय, ओमफ्राय रुदालिया आंनि भागखौबो थिंनि सोना हरबाय गावसिनि साथामनि, ओमफ्राय आंनिखौबो थिंनि सोना हरबाय। ओमफ्राय आं लांबाय, ओमफ्राय सेरब्रै हरबाय मास मोनसे। मानसिफ्रा सबबो लाबोबाय, अरखायाबो 14 केजि होखाबाय। 24 केजि जायो बोसोराव। 14 केजि होबाय, ओमफ्राय आरो 10 केजिखौ मालाबा होनोसै अरखाना माइरं। अ देग्लायनिखौ नामा? अ। सेमोननिखौ होबाय नोङो? होबायब्रा जोंहा। माला होखो? माबेखौ? सेमोननिखौ उदैनि सिगाङाव होबाय? अ, बे सेमोननिया सेमोननिब्रा, बे माइरङा दाउ फैसासो होयो। अदितनि सिगां होबाय फैसा बेसेबां होखो? 730 जाया? फैसा। 30 थाखा खरिबा ना। देग्लायनिखौ खांफिनबाय जानो दानो। अ। गोदान बोसोर मासे मासे होलांनाय आरो। दा फेब्रुवारि मोनबाय नालाय, बेखौनो जानोसै जाबायनो आरो। ओमफ्राय हैबाय सोरबा सेरब्रै सेरबा। अ, बेयावबो फैसा आं सेरनै ओमफ्राय गावसोर साथाम साथाम ग्रुपआनो थांगोन होननायखाय साथाम हरबाय, सानैबो सानै बेसेबांबो। मासनिखौलाय बिसालाय मानो मानसिनि फैसा हरनांगौ जाखो? मिथिया इसा। इसाना जायासै। हो? रदालि हरनाया जायासै। जायासैब्रा। बेहा मा मानसि हिसाबैसो हरनाय जाबाय बियो, बै मासनिखौ हरनाय जायासै जानो आन्था। बे दिनै जानायावसो लांथैनो नंदोंब्रा। अ, जानायाव लांनायसो जाबाय बियो। जानो लांनायसो जाबाय, मासनि जायासै बियो। आंबो मिथियानोमोनबा, बैफोरनोसो मिथियो। जेनेबा दानिफ्रायनो होलांनो हायो आरो। अ, बिदि आरो बेखौनो जानाय जाबाय आरो। अ, ओमफ्राय नोङो देन हायो माने। देनां। जोंखौथ' साला खाङोसोमोन। देनां नों खनसेनो सुखिदारफोरासो दामि जाबाय। खनसेनोबो होनो हायो। मासे मासे सेर सेरनि खांनांगौ ना। आवगोलो बिदि खाङोमोन, रेजें जायोमोन बिदिबा। आंथ' सायबा जेनेबा खारखोनायाबो खांहैदोंमोनथ'। खांहैदोंमोन। जोंनाबो सानजु जों सानजुफुनियाबो आवगोलो बिदिनो घरे घरेसो खाङोमोन। बिदि खांबाथाय फैसायाबो रेजें जायो आरो एसे। नोङो बेखौ जुमाय सेरनै सेरसे बिदि लांफाबाय थानो बावोना, थांबाबो हाखु दाखु जालाङो आरो मानसिया। माइरं एसे गरसेबो गैयिखाय बेखौनो बिहरनानै जानोसै बिदि जाबाय खोमा। जेनेबा माइरं लाबोबाबो एखेसो। मा खाथिग्रि मोना माइरं गैयानो। बेखौनो सेरबा हरबाय, ओमफ्राय आदा थौ थाबाय बेखौ प्रग्राम माबा। ओरैनो हरबाय। मिथिया। फाथैग्रिनो? रबिनासो सुना हरदों। मानो ओरैनो हरनो, फिसाला गोरलै गोरलै थानायनोलाय। फिसालायानो माथो सेंग्रा दङ, बेनो मावना जाहोनो हायो माथो। बोराय बुरि जाथारबायनो मावना जानो हाला बिदि नङाना। मावना बेलेग खोथा। ओंखामखौबो बाल्थिंसे लांबाय, बे बाल्थिं स्टिलनि बाल्थिंखौ। अमानो लांदों खोमा। बुरजा जाखायो बुरिया। लासै जानोसो लांदों। जाथारो। ओरैसो लगायखायो। फिसौलानो बेदर आजावलायना लाबाय बे ख्रिस्टमास बायदि। गैया बेदर, आं लाबोआखै। जाय फैदों बे मोनजाबाय, जाय फैयाखै बेहा गैला आरो ख्रिस्टमासनि। आब्राम लाबासै नोङो। गैया खोमाहाय होनदोंमोन आङो। जोंना आब्रामनो लांगौमोन नामा होनदोंमोन आं। लांगोना गैया खोमाहाय, बहाबा बार्थडे जाहैनो गोनांमोन होनबाय आं। बेदर आग्लायदों ना आग्लायाखै? आग्लायाखै, निजेमोन गरनैल'सो लाबोदों। 15 केजिल'सो। आग्लायाखैहाय। 15 केजिलाय मानोल' जानो, मानसियानो जायाखै। नायनानै होखाबाय हरनो एसे नायथाव नायथाव, ओमफ्राय जोंबो एसे ओरै नायथाव जाबाय। मानसि बे बेलेग दिननि बायदिबा 15 केजिया थोआमोन, मानसि जायैखाय। एसे मोनजाबाय दहाय, खेबसेनै खेबसेनै मोनजादों। बिदिसो जाखानांगौ दा जानायखौलाय। नङाबा नों दरनैल' होनायखौ आफसुस थायोना। सोरबा ओंखाम जागासेयावनो जाजोबो, लाफिननोनो हाया बेदर गैयाबा। थोआना जाग्राफोरनो। खननैखौ होथारनांगौ लागैले, नेक्स्ट टाइम दरनैयानो हो। होआखै खननै। नङा, होदोंब्रा, होमबाबो होनदों आरो जेनेबा आं। नङा, फार्स्टनियावल' होदों ना उनावबो होदों? दरनै दरनै होदों माने बिदि होबाथाय होनाय बायदि मोनो आरो गोसो गोजोनो आरो मानसिफ्रा। अनजालु बिमा राननायखायसो मोनजादों ओमफ्राय जाम्बा बिदि। होनो होनखादों। होमबाबो। थिनखादों अनजुलिया बेदरा। बेलेग मानसि हायबाथाय हायसिङो मा सानदों। मा होनो अंजलिया होनखादों मानसिखौ खम बेदरा नायनानै होखा होनखादों। होयो होमबाबो सोरनियाव बाहायसिनो। ओं हायस्लिं मारो। जोंनाबा ओमफ्राय आङो सेकेण्डआव नै ओरैजा होदोंमोन ओमफ्राय हायस्लिंग्रा मानसिबो दङब्रा। आं खोस्लिसे खोस्लिसे मोनजायो होबाय। होनबालाय खायसे बिदि मोनजादों नङाबा मोनजायामोन। ओमफ्राय आरो आं होनायखौ बेलेगनाव हायदोगोन नों आंनाव हायस्लिंगोन बिदिबो दङ सोरबा। दा बे खर' गिदिर गिदिरा नाबो अमाबो माबा दाउबो अमाबो मोनजागोन डाबल डाबल। मोनजायासै बिदिबो दङ। आं दसे मोनजायाखै दाउखौ होफानो होबाय ओमफ्राय अ आं मासे खनसेयाव दाउखौ खननै होदोंबा दुमा दुमि होदोंबा। ओमफ्राय आलामबेनो होबाय अरथानो होबाय। 700 ग्राम 800 ग्राम गोजासो दाउआनो फिसासो। साखिनानैबो नायासां दाउखौ अमा बेदरखौ। ओंखाम ओंख्रि संनायावनो रोखा रोखा बेफोरावनो मानसियानो जालायलाया होनबाय फाथैखौ। सोर दङ ओंखाम संनायावलाय? सोरलाय दङ? गैबाय बायानो ओंखायनोथ' होनदां साब्रैल'सो सोर फालो फालो थाबाय बायनोसै होनदां। बै मालाबा खृष्टमास समाव एसे बुरजा थाया नालाय बेखौ थाबाय सानबाय खोमा। मान गिर्जा मानसिया एसे खालि जादों नालाय देवबार बादिलाय मानसियानो मालाय फैयाखैनोबा किसुमाना। हौवासा गथ'फ्राबो रावबो गैया सिख्लाफ्राबो सासेबो गैया। बे माबाया माबायाबो अंगनाबादि गैयाबो होनबाय गैया दिनै मानसि साब्रैल'सो बिसोरो होनबाय बिसोरो थानायावनो। Hello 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 hello. होमबा सासेजों ओंखाम ओंख्रिबो संनो आया हायो। फैदों मा ससे लाबोलाय। ओइ मादै मेडिलिया फैखायाखै सुनो आजा ओइ आबैनो गयनि। आया फैदों मा ससे लाबो। बिलाइबो गैया बबेखाबो गैया। सानै सानैजों आरो बेलेग बेलेग दिनै फैबावदोंसो जोंना महिलाफ्राबो ओमफ्राय गेटआ जाबा मैगंआनो सयजन सातजनल'सो। मालाबा साबाल'सो जाबावो फैगोन। सैमाफोर माफोर फालो फालो थाङो गिदिर गिदिर अरजानो गिलायलाङो आंहा। अमा बुन्दिसो अमा बेदरानो सोरनि सोरनिफ्राय लादों? बेनो हैदों। आखलाया सेरग्राया हैखादों। बेदर मोजां मोनलालै दा। जि जोंख्लिबलायनायमोन होमबाबो रुइदों आरो रुइदोंथ' आरो आथा आथा अरबा। गोदानायावनो थब्रानि सिखाया बौलायलायाखै। थब्रानि सिखाया बौलायलायाखै गोदानायावनो। मेजेमा जोंख्लिबलायनायमोन नुवाखै संनानै बारा सिनायाखै। दालियाबो सेरनैल'सो। जादों दालिया। दालिखौथ' र' बांद्राय जाखाया मानसिफ्रा। लाथा एसे। सोरबा सोरबाल' जाखायो। आं बिदि हाबायो सबायो माबायो ओंखाम जानायाव दालि नङाबानो जाया आंना। जायाथ' आरो। दालि नांथारगौ आंनो। जायासै बिसोरबो जानो हाया बेदर बिदैजों। दाउनिफोरबालाय एसे हासिनबावो आरो दाउफोरालाय मानो बिदै थासिनो। जायासै लाबाय दिनै बिसोर मालाय बे सालादजोंनो जालाजोबबाय। जानो हाया ओमफ्राय आंल'सो लाबाय एसे ओमफ्राय माबाखौनो सालादखौनो खनसे होनायखौनो जाजोबबावाखै बेदरा एसे दंबावोमोन ओमफ्राय ओंखाम सालाद बेदर खालामना हरबाय। बिदि हरदावनायखायनो मानसिफ्रा लुबैयो लानथा जाबाय। बिदि फैयाबाबो हरदावो फैयाबाबो हरदावो। बिदियावनो मानसिफ्रा लुगैयो। जोंनिया माने मोजां मोनजानायखौ नागिरो आरो गाज्रि मोनजानो गियो। खालामबाय।